Good morning Lwgwfwr खुलुमबाय नोंथांमोनखौहाय फुं आंनि चेनेलावहाय बरायग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ Have a nice day जोङो 4टायावनो न'निफ्राय ओंखारबोनानै फैनानै नै राजापारा मोनफैबाय ओमफ्राय जोङो दा मर्निं खायनो लाल साहा लोंनानै लाबाय लोगोफोर ओमफ्राय आंना फिसालाया बिमायंजों थेव रायलायगासिनो दङ ओमफ्राय बियो मा जायो नोंथांमोननो एसे देखायनोसै आङो माने आंहानि बाबुआ मोनायाव ओंखाम जायाखै ओमफ्राय दायो बिमायंजोंहाय फुङावनो नै मा जायो ओमफ्राय जोङो माने दिनैहाय एसे बेरायनो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंहाय सर्टकाटै जास्ट ओरैनो रिमेम्बारेन्स थाथोंसै होननानै गोसोआव थाथोंसै होननानै शेयार खालामनाय जाबाय अब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थालायबाय थुदो होनबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि दिनैनि ब्लगखौहाय अर्लि मर्निं ब्लग नैबे धाबायावनो साहाखौ लोंनानै लाबाय लाल साहाखौहाय लोगोफोर दायो जोङो ओंखारफिनबाय गारियाबो स्टार्ट खालायफिनबाय आलासि जाफैदोंना जोङो माने सफैबाय जायनि न'आव फैदों ओमफ्राय दायो जोङो जिरायदों मेंबाय ओमफ्राय नै गाइसमोन जायनि न'आव फैदों जि मोजां बाइक दङ नै आलासि जानो फैदों आरो माने आंनि हासबेन्डनि रिलेटिभनि न'आव आरोना बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय आंथ' फार्स्ट टाइम ओमफ्राय आलासि जाफैनाया आरोना बेसेबा गोबावनि उनाव थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोबजासिम जोङो फैनानै मेंबाय ओमफ्राय दा एसे जिरायनानै दङ नै थिलुवाला मेंबाय बाबा ओइ बाबा मेंबाय बाबा इदि Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase and love is all we'll ever trust. So बेरायनो फैदों लोगोफोर जायगा नायनो फैदों आरोना हाजोआव हनै दिन्थ'लाय फावरो नै स' लोगोफोर दिनैहाय माने एसे गोजान जायगायावहाय फैदों जोङो माने सान्दुं गोसाथार दहाय जोङो माने माबायावनो ओंखारबोदों आरोना मा होनो न'निफ्राय अलरेडि बेसेबाङाव ओंखारबा 4:30आवनो ओंखारबोदों आरोना जोङो ओमफ्राय जोङो दहायनो मोनफैदों आरोना ओमफ्राय दायो जोङो बेखौनो सेर खालामबाय आरोना बिराद गोजौ हाजोआव आरो नोंथांमोना नुनो हाखादों खोमा सार गोजौ गाखोनायाव दा माबालायसिगोन माने खामानियाव फैदों आरोना जोङो बिदिनो फेमिलिनि खामानि दं बेवहाय फैदों आरो ओरैबायदि गोजौ मेंलायलायगासिनो ओरैनो हरनो हागोन ओरैबायदि गोजौ जों गाखोनो नैबे जायगायावहाय बिराद बुहुफोर दङ खोमा बुहुफोर दङ आरोना दखानाव मोनसे बुस्थु लांब्रबनो नागिरदों जों बावलांदों आरोना जायनि न'आव थांदोंमोन अबाव मोनगोन बेखौबा ओरैबायदि गाहाय गैयादां रंपुर কিবা ডিবিআইটো ইফালে আছে নেকি ডন বস্কো ডিবিআই ইফালেই হয় না খাৰগুলিও হয় না খাৰগুলি এইটো এক্সেক্টলি কি কয় হনাই ধুলি ৰংপুৰ
Ai पैसा होआखै दा पैसा हनायगुलि रंपुर ना माबानो हनायगुलि रंपुर ना माबानो गाइसमोन बे जायगाया माने खारगुलि गोदो हायो खारगुलि मा होनदोंमोनलाय फार्स्ट हनायगुलि हा हा रंगुलिथ' रंगुलिबा इनि सिगाङाव माबा होनदोंमोन मा होनदोंमोनलाय सनागुलि ना मा होनदों फार्स्ट रंगुलि मेंलायलायबायलै बाब्रे हाजो exercise babaया Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. Papa, और मैं We chase and lead तो फोटो लेते and love is all we तो फोटो लेते No, I don't wanna waste what's left. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on. नै गाइसमोन सिरि सिरि फैनानै नायखोमाबाय आं मेंनानै माबायदि उन्दुलाजोब्बाय मानसिफोरा माने हाजो गाखोनानै आरोना जि मेंबाय ओमफ्राय गोदो गोदो उन्दुगासिनो ओमफ्राय आङो खेबखुमाबाय आरोना नै लोगोफोर आजादि उन्दुगासिनो दङ जाय फाराफारिना